सांग्रं salok khumulung press club berai nainani thangka hasteni tiprasa cabinet minister boramgonang suklasora nawatia tiprasa koktuma thumnai rokni koktuma naharna bagui thangi sogoikya सांग्रं salok khumulung press club o sogoikya hasteni tiprasa cabinet minister boramgonang suklasora nawatia khumulung press club ni bukhaktui tai sajakha তাবসা যতই হাপাংনি থানি অ্যাডভার্টাইজমেন্ট পলিসি রিজাগিয়া কেবা কুবুনি চ্যানেল লগ কুবুনি জায়গা রগ 4টা 5টা চ্যানেল লগ হংকে অ্যাডভার্টাইজমেন্ট পলিসি রিজাগি তমনে কক্তমা কেবা আপন তৈনো থানাকে সালসিকাঙ্গ খমলংনি হেডকোয়ার্টার গানাবো আপুরো কাইসা আন্দোলন খালিমানি এবা লামা ব আসুকলাইমানি যত কক বড় কক্তমা থুনাইর কেবা তাবসা যতই মুংসা ফানো রিজাগিয়াখ তাই আবনো তৈ তাবু ব হাপাং নাসিগি নায়খ khumulung press club ni joto arwo je samu tangi tongnai kokboro koktuma thumui tongnai nubagui tabu bo hapang nahari naiyako nei saiman kha koktuma bisingtei abno teino tini hasteni diprasa cabinet minister boromona suklasora nawatia tini khumulung press club no thangai visit khlaimani yagulo o koktuma no saiman kha piaba tabu diprasa cabinet minister boromona suklasora nawatia khumulung press club o thangi visit khemani yagulo tai o koktuma no saimani yagulo tabu supungu darino tabu bori darino ba tabu bobo haike policy ingno eba tabu ridari jano advertisement piaba tabu joto khumulung press club ni joto koktuma kokboro koktuma thunai ro tabu nahalajak sukhlasoran phaimani yagulo bobo hai ingno piaba kubangma borong omo haike rinani kok siming riui kelango piaba supungi ria piaba 4-5টা channel tongai borok hingke tabu policy mani tongo advertise mani tongo borong ni hingkai rang phai tongo piaba khumulung press club no ke nahaya khumulung press club ni thaini mungkha TTADC bai nangjak je TTADC area je TTADC je khumulung o jaga wono headquarter ni kasakasi a jaga wono khumulung press club piaba tabsa jotoi mungsa aro kono policy ni sajagya piaba tabu মন্ত্রী সuklasora nawatia phaimani yagulo bobohai ungno ba mata mano barida rijagno abo tabu saimiako bwskangni sala slai saimanai bobohai ke mano piaba aro tini manjakha khumulung press club ni ojuma borongmonang Ranjit Debroma tongo tai aro kubangma gutam song amo haira kubangma tongo tini o press club tini o nokno bit khemani yagulo naitonde chini koktubani mangklio Kini belai hambai maruo sini honorable minister sang suklasora nawatia ini naikol mumbai tiprasa koktuma thumnai rokno khaijak mani bagui tiprasa koktuma thumnai rok bahike tong bahike samung khlai tong borok ni lengla thaita tong abono nainani phaimani bagui जों जतनो साइमानो लाई थांनाय 2021 बिसिनि 5 तारिख मार्च हास्ते हापांबाय हासेनि मन्त्रियावग्रानि बिसिंथि खुमुलुं प्रेस क्लाब जे प्रेस क्लाब तिप्रासा रकनि प्रेस क्लाब नि जागाव संसाबु रेजाकमनि केबा ताबुक बिसिक दांगानानै थाङै दङ बिसिकनि अलरेडि लाइजाक प्रेस क्लाब बर फायै कुनो तिप्रासा आसुकनानि लेंलनानि कलमा जराबो फेनि नबारसानानि अर तंगति न्यूज रहनानै आबो आ परिस्थितियाव जागाव तागुनि जों जतनो साइमानो चिनि बागै हास्ते हापां दङ चिनि बागै एडिसि हापां दङ ताबुको जों चिनि कोकुमा थुननाय रक हास्ते हापांनि मानथाय मायाखे मानिया जों लेंला थाइसुल चिनि ताबु बुकनिखौ आवानि बागै जों जायतगै दङ अर एडिसि हापां बाय कक सालायमानि लगे चिनि गुबाग्रा बाय कक सालायमानि लगे हास्ते हापांनि मन्त्रि रक बायबो कक सालाय चिनि प्रब्लेम जों पार्मानेन्ट सल्युसन बुजाकथों ओ जागाव पार्मानेन्ट बिल्डिं तांजाकथों आगतला प्रेस क्लाब दंमानि हायके गायसा डेभलप प्रेस क्लाब खाजाकनानै थों आबनि बागै दिनै अनारेबल मिनिस्टार फायै कक सालायखा बकक रोखा दाक्ति नव इशुनति डीएम बाय कक सालायनाय एसडीएम बाय कक सालायनाय और दाक्ति तिप्रासा प्रेस क्लाब खुमुलुं प्रेस क्लाब आसाय बागै साइटआव बुजाकनाय अब हायकेना नरम सानानै मुसुंगो जों एडिसि हाबांनो हामबाय मारो जों दाक्तिनो ओ जागाव 10 घन्टा जागा जोंनो बुजाकनानै थाङै दङ एलटमेन्टनि प्रसेस सलि दङ जों खाथुमो दातिनाय 2 मासनि बिसिमानो जों एलटमेन्टनि अंकरि थायनाय जों हास्ते हाबां एबा एडिसि हाबांनि खाथि साइटआव मुंनाहारै जागै दङ र चिनि कताल बिल्डिं मानानि बागै गुबुन बागैनो बतिनि
स्पेशली बो विजिट खाइका तै गुबुन मिनिस्टार रक बो चिनि त्रिपुरासा मिनिस्टार चिनि एडिसिनि EM रक CM रक सिगाङाव बो विजिट खालायजाक बर'बो क'बजाक अबन बिनो चिनि डिसकासन लायखा बोसोरां जरावबो जों डिसकासन खालायजाक लायखा हामबाय दिनै चिनि त्रिपुरासा हामख्रायनाय बागै जों जरा जराबो सालायो चिनि ससियेल मिडिया बेलाय ससाइटिनि बागै इम्पर्टेन्ट आपनो बेस खालायो चिनि 2018 गभर्नमेंट चेंज संमानि लगे लगेनो चिनि ऑनरेबल चीफ मिनिस्टर फॉर्मर चीफ मिनिस्टर बिप्लब कुमार देव बिनि पिरियडआव बिनि प्रेजेंसआव चिनि खुमलुंनि TTADC त्रिपुरा ट्राइबल एरिया ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल एरिया ना बेस खालायै ते सारा त्रिपुरानि त्रिपुरासानि बागै कायसा प्लेटफर्म पार्मानेंट प्लेटफर्म संसावै रिजाखा 2021 नि 5 तारिख मार्च और जागावा त्रिपुरासा प्रेस क्लब अंशिजों नै स्टेट गभर्नमेंट बिसिंथि खालायै अबनो इनोग्रेट खालाय रिजाक मानिबो जों तिनि नुखा प्राय 2021 के तब 2023 प्राय 2-3 years कसमा जाबो ऑलरेडी लाइट हंका तब पुनः बरंनि परमानेंट तमहिन लोकेशन तब पुनः रिजाक याको का अबनो खनाबै दिने आं साकबाय थां सिनि खरांनि चीफ सिनि दारनजित देबबर्मा तेगनि टीम सबाय खायै खुमलंग विजिट खालायफैका ए आरो सिनि ओल्ड बिल्डिं दंगो अब बेलायखनो खूब गाहाम हादारतै नायखांखांखाय खूब नायथावथाव बिल्डिं कतर किन्तु बिसिङाव थाङै हाबै नायखांखाय मुंसाफानो गोरै काय अब बरकनो आरो जागावनो टेम्परारि शिफ्ट खालायदों माने आपना तबक सिनि एडिसि सिनि बुबाग्रानि लिडारशिप एडिसि प्रशासन कताल सलायजाक माने बिसिङ बरक तबकनो आरो जागाव पार्मानेंट सेटलमेंट जायखौ रिजाकनाय अन द प्रोसेस आबनि बिसिङ दाक्ति खायनो खायनानै अंथं होनाय आं दिनै स्पेशली आंनि व्यक्तिगत भाबै 5 विजिट खालायै नुखा बरक कक सलायका बुबाग्राबाय कक सलायनाय अ मेटार नतियै कारण सिनि त्रिपुरासानि बागै कैसा अब खूब इम्पोर्टेंट जिनिस निने सोशल मीडिया आपनो जों बेस खालाय आपनो इम्पोर्टेंट खायनो जों दिनैसो पर्यन्तसो जरा सपायो कारण अब सिनि डेमोक्रेसीनि अंडाराव हंखांखाय जों फोर्थ पिलार हिसाबै जों बरंनो बेस खालाय जों बरंनो इम्पोर्टेंट रय सामंतांगो कारण जेकोनो व्यक्ति जेकोनो एलाका जेकोनो सोसाइटी जेकोनो कम्युनिटी जेकोनो दफा ब जदि पोचोगो कानानि थांखांखांखाय जोंनि मीडिया रखनि भूमिका बेलाय इम्पोर्टेंट आ मीडिया रखनि बागै तब जों बेलायखाय एप्रिशिएट माखायो बेलायखाय हामबाय मारो जोंनि त्रिपुरासा मीडिया सोसाइटी दंनाय रखना जरा यूट्यूबर दंनाय रख जरा प्रिंट मीडिया दंनाय रख जरा नेने गोबां मा जानि जा जे चुंमा जरातेखाय जरा सोशल मीडिया सामं थांनाय रखना आं बेलायखाय हामबाय मारो आसो जराबा सिसावै फायमाने बागै तबं नगा आचुकैफोरनो सोशल मीडियानि सामं थांगो गामियाव आचुकैफोरनो सोशल मीडियानि सामं थांगो आबनो ओवरऑल जतनो थानसा फ्राय कैसा क्लब बरना कैसा परमानेंट ऑफिस होननानै बागै आबथिनि जरा गभर्नमेंट दंनाय रक जरा अथॉरिटीनि क्षमताव आचुकै दंनाय रक बरंनि मास बि आबनो इम्पोर्टेंट बरकनो प्रोवाइड खालामनानै नांगौ आबनि बागै जों बेलायखाय हामबाय मारो सिनि सरकारनि जराव जों बरंना प्रायोरिटी रुबै जों बरकनो सिक्युरिटी रुबै कैसा त्रिपुरासानि प्रेस मीडिया अंथं कैसा त्रिपुरासानि प्रेस क्लब अंथं कैसा त्रिपुरासानि प्रेस क्लब नि कैसा प्लेटफॉर्म अंथं आबनो सिनि गवर्नमेंट नो बरना प्रायोरिटी रुबै असो जरा बरक तब सामतांग दङ बस गांगा बरने जेटानिने परिकाठामुनि बेपारा जों जतन सालायनाय आरो एडिसि नि अथॉरिटी बे बक सालायनाय महाराजा बे बक सालायनाय त्रिपुरानि सिनि ऑनरेबल चीफ मिनिस्टर दंगो चीफ मिनिस्टर बायबो जों आबनो कनसल्ट थायो जों बक सालायो दाक्ति बरकनो कैसा परमानेंट प्लेटफॉर्म दिनानि बागै जों चाइतबै सामतांगानो माबानि बागै दिनैनि आरो जागाव 5 विजिट खालामनानै आसो जरा दिन